माखौ जायोलै बेखौ सेरनो हायाबा नुवाखै हेल ब्रिजआ बेनो नै उननि लोगो हमग्राया फाग्ला नायनो हागोन नै हेल ब्रिज बियो गाइस फुरा दिनै फार्स्ट टाइम शर्ट मुभियाव बेयावनो फेमास थारलाय ओरैजायना क'क्राझारनिया ओरै सवारि दंलायो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि बिएन बड' ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायलायबाय ओमफ्राय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ दिनैहाय दंफैयो सेरफांगुरि दोनगुरिनि लास्ट जोबथानाय गामियाव आरो नायनो हागोन आरो नै भिउफ्रा थामाम ओरै बै नुहुरनायनिफ्राय हाग्राजोबसै आरो गासिबो फुल हाग्राजोब बैनो बै नुहुरनाया बेनो लास्ट गामि ओरैहाय दं नै आदा जानागिला बे बिथाङा लिंबोदों जोंखौ नैबे हाग्राखौ नायनो ओमफ्राय नैबेखौथ' गोदो नुबाय थायोमोन दिनैसो नुदों बिराद गोबां उनाव फाग्ला हिन्जावजों जोख्लोब जानानै दंमोन थारमाने दिनैसो बारन मोनदों नायनो हागोन रा आदा जानागिलाया ओमफ्राय नों मा बुंनो सानो बे जायगायाव बुंनोथ' मा बुंबावनो गोदो जोंनि जायगाजोबमोन बियो गासिबो नै दा नोंथांमोनाबो नायनो हागोन केमेराजों ओरैहाय ना बैजों बे गासिबो जोंनि एरिया जोबमोन जों बाहायनो थायोमोन गोदो एसे एनै माबाबो दंमोन नालाय जोंनाव आइजें बिदिखौ बुंजोबला माने उसुबिदा मोननोबो हागौ आरो अपेन बुङोबा नैबे नुनायानो बिस्रा बिबौनि हा जोंनि जोबमोन आरो बैथिं मोनसे दै दङ हेल दै दं बै नुहुरनायथिं आरो हेल दैयावमोन जोंनि न'आ ओमफ्राय ओरै खुरखा जानानै जोङो बिथिं थानानै दंफैयो बिथिं थाफैबायना नैबेहायनो बे एरियायाव एरियानो जोंनि औ ओमफ्राय दायो ओरै खारलांनाय जाबाय आरो बे एसे हादान जायगा ना बाव थानो मैदेरफ्राबो बिराद उपद्रब खालामो ओंखायनो जों दाबसेयाव थांनाय जाबाय आरो बे गामियाव नायनो हागोन भिउफ्रा बिराद बरिया बै बिफांखौ बरिया नुयो बिराद गोजौना फटकफोर लानो मोनबा बिराद मोजां जागौमोन आरो वाव नाइस ना नाइस नोंसोर नोमानि हा दंदो नामा बाव भिउफ्रा नायनो हागोन आरो बैजों थारमाने बै नुनाया गासिबो हाग्राजोब आरो बिथिं ओरै थांबा न' गैला आरो फुरा जिब जुनारनि आख्रमन जायगा जोबसो आरो मैदेर फैजोबो बाहाय मैदेर दिनाव माब्रै माबा गाहाम फैयो मैदेर फैयोनो दिनावनो जोंथ' मैदेर गोनां जायगायाव थांला थारमाने बे रायलाय रोङै बुस्थुजोंलाय मा जानो फुरा संसुदन गैखाया आरो ओरै न' दंजोबो नै आं दहायफोर भिडिअ लानाय जायासै दासो भिडिअ खालामला फैबाय आरो ओरैनो भिडिअ खालामनायनि जेबो टारगेटानो गैयामोन ओंखायनो दा दसे ओरैनो जोबनाय गामियाव फैबाय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो साननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ओरैजाय सेस दंफां गासिबो दंफां दंजोबोमोन खोमा ओमफ्राय बिनि दंफांफोरखौ सेस माबाजोब्बाय आरो सिफायनानै आबाद मावग्रा फोथार खुला खालामजोब्बाय आरो बेखिनियानोसै लोगोफोर दिनै बे जायगायाव फैनाया ओमफ्राय जों सासे मानसिनि हाबासो जानो फैदोंमोन बेयावनो ओरै जाथि खुरमाफोरनाव एसे बेरायलांसै होननानै फैबाय आरो नेखौथ' नुवाखै होनबा खम गिदिर दंफांमोन बे साइसआव नायबा थारमाने बै हमनानै माबा दोग्रा स्टाइल बानायदों नायनो हागोन नोंनिमोन बे दंफाङा नोंनि मालमोन बियो सिगाङाव बिनि मालमोननो 1500नि फानबाय नोङो जायगायाव माबा जाहैबाय 70,000 ना जायगायाव नायनो हागोन नै नैबे दंफांखौ 1500नि फानहरदोंनो सेसखा संसुदनानो बेहा बिराद आलो नायगासिनो मोनबा फाग्ला बुखुनानै लांगौ खोमालै बेयो
थानोबो हागौ सिथोब मा दं मा दं दं दन्दर दं नायजाखाया आइथिंनो ओरै बोखारनो नायलाय नायदो बिना खन्दायाल' माबा खावब्ला थाबा हरदो थाग्रामोन बाहाय लोगोफोर जिबौफोर थाग्रामोन जिबौबो थाग्रा जिबौबो थाग्रा जिबौफोर थाग्रामोन बेयो नायनो हागोन नाय जिबौबो थाग्राया माबायदि होथेलायबावनाय वाव बावनो नैबे फाग्ला खन'बावसिगोन बेखौनो कल सेरग्राफ्रा नायदो बिजाबनिखौ जिरग्राफ्रा सेरनो हादो देन्जारजों आयौ गोगोमगोरा माखौ जायोलै बेखौ सेरनो हायाबा गैला नोंसोरो बै बुरैखौ सेरनो थिनफिनलाय हाना हाया बेखौ देन्जारगोरा खखाबा गागोन बोरैबा सेरनो नायदोरा माने नै बिसिना दमखलाहाय मानसि फिसा फिसाया सेरनो हायानो बेखौ बहाय मोदोम गोनां नङाबा नारखोफिनोसोनो दमखला नायखा सेरनो जोब नैबे जोंना माबा दं कार ड्राइभार बिथाङा बेनो माथेलाय लाजिनानै औ बेलायनाय बिसोरनो जोबमोन लोगोफोरनो सासे थाखुमाबाय बिबाजै जानाय लाजिनानै अन्थाइखौनो फुफ्लालाबायथारबाय दा नै माथेजोब्बाय बेवाइया लाजिनानै जाम्बि जागोनलै बिजों बिसोरनोसै